morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ क'क्राझार कार जाब्रबथायाव एसबिआइनि मावख'गिरिनि जिउ खहा। बालाजान आउटपस्टनि सिङाव थानाय क'क्राझारनि दियाहित ज'डि रायपारा ओनसोलाव थांनाय हर गेजेराव मोनसे जाब्रबथाय जायो। थैनाय सुबुंखौ स्टेट बैंक अफ इन्डिया एसबिआइनि साख्रि मावग्रा रिजेन्ट बसुमतारी होनना सिनायथि होदों। खौरांनि बादियैब्ला रेजिस्ट्रेशन नम्बर AS16J6008 गोनां बसुमतारीनि गारिया हरनि समाव मोनसे फुख्रियाव गोग्लैदोंमोन। गारि सालायगिरिजों लोगोसे कारआ फुङाव नागिरना मोनजासिम गोदोनानै दंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जायगानि बिबानगिरिफोरा थैनाय सुबुंखौ रिजेन्ट बसुमतारी होनना सिनायथि होदों, नाथाय जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। बिबानगिरिफोरा जाथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ बङाइगावआव ट्रेक्टरजों सौग्रावनानै 4 बोसोरनि हिन्जावसानि जिउ खहा। ट्रेक्टरजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे 4 बोसोरनि हिन्जावसाया मोनसे जाब्रबथायाव जिउ गोमायो। बे जाथाया बङाइगाव जिल्लानि जगिख'पायाव जादोंमोन। बुथारजानाय आजमिना खातुना बाहेश आलीनि फिसाजोमोन। बरकला बरथुरि गामिनि मोनसे गामियारि लामायाव थाबायलांबाय थानाय समाव बिथांजोआ ट्रेक्टरजों सौग्रावजादोंमोन। गथ'आ जायगायावनो जिउ गोमायो। जगिख'पा पुलिसआ जाब्रबथायनि दान्दिसे उनावनो जाथाय जायगायाव सौहैदोंमोन। गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोन आरो नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। ओनसोलारि सुबुं समाजा बिबानगिरिफोरखौ इयुनाव बेबादि दुखुनांथाव जाथायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रोंसिन लामा रैखाथि राहाफोरखौ मावफुंनो खावलायदों। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव सिखावफोरा स्प्रे बाहायना सना आरो नगद रां लुथिना लांदों। गुवाहाटीआव आरोबाव मोनसे गिथावना दाखाथि जाथाय। सिखावफोरा गंसे न'नि थागिरिफोरखौ फेलें खालामनो थाखाय स्प्रे बाहायदों आरो सनिबारनि मोनायाव नोगोरनि श्रीमन्त ओनसोलाव लाख रांनि बेसेन गोसा बेसादफोर लाना थांदों होनना खौराङाव फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बादियैब्ला खावजानाय बेसादफोराव सनानि गहेनाफोर आरो 3 लाखसो नोगोद रां दंमोन। बोलि जानांनाय सुबुंफोरनि बादिब्ला नखरा उन्दुबाय थानाय समाव सिखावफोरनि मोनसे हानजाया न'आव हाबदोंमोन। बिसोरखौ हुस गैयै खालामनो थाखाय माबा मोनसे स्प्रे बाहायदोंमोन। जेब्ला बोलि जानांनायफोरा लोरबां जायो अब्ला सिखावफोरा न'खौ बुफायनो आरो बेसेन गोसा बेसादफोरखौ लानानै खारखोमा लांदों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। जाथायनि उनाव न'नि बिगोमाफोरा भांगागड़ पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो आरो पुलिसआ दायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायगासिनो दं। बे साहसगोनां दाखाथिफोरा थागिरिफोरखौ सोमोनांहोदों मानोना बेफोरबादि खावनायनि जाथायफोरा नोगोराव बांसिनै सरासनस्रा जाबाय। पुलिसआ गोबां नाजासेयावबो दायनिगिरिफोरखौ हमनो हायाखै होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ ट्राक जाब्रबथायाव 2 आइजोनि जिउ खहा आरो गुबुन सासे जोखोम जानाय। आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय मराननि मोनसे हाथाइ ओनसोलाव गंसे मुवा बेसादजों बुंफबनाय ट्राकआ कन्ट्रल गोमानानै लामा खाथिनि गंथाम गलाफोराव सौग्रावनायनि जाहोनाव 2 गेजेर बैसोनि आइजोफोरा जिउ खोमानांदोंमोन, फारसेथिं गुबुन सासेया जोखोम जायो। थैनाय सुबुंफोरखौ सेरेपकाथि गामिनि थागिरि रुमुनि दास 45 बोसोर आरो सुमिला दास 50 बोसोर होनना सिनायथिनाय जादों। जोखोम जानाय आइजो अनजलि दास जाय 60 बोसोर बैसोनिमोन, जाय सेरेपकाथि गामिनिमोन, गोब्राब थासारियाव डिब्रुगड़ एएमसीएचआव फाहामथाय लागासिनो दं। मोन्नाय खौरांनि बादियैब्ला आइजोफोरा हायुङारि राजा लामा 37 नि खाथियाव थानाय गावसोरनि गलाफोरखौ साफा खालामगासिनो दंमोन जेब्ला डिब्रुगड़ फारसे थांबाय थानाय रेजिस्ट्रेशन नम्बर NL01AE1218 गोनां गोख्रै खारनाय ट्राकआ लामानिफ्राय गोग्लैयो आरो मोनसे हरखाब गोग्लैनायनि सिगां गलाफोराव सौग्रावहैयो। सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो, फारसेथिं गुबुन सासेया डिब्रुगड़ एएमसीएचआव थैयो। जाब्रबथायनि उनावनो ट्राक सालायगिरिया जायगानिफ्राय खारखोमालाङो। जायगानि पुलिसआ दान्दिसे उनावनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो खारखोमानाय सालायगिरिखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दं। 5थि खौराङावनो दङ एमएलए उखिल गगैनि गुवाहाटी न'नि साखाथियाव आइजोनि गोथै देहा मोनदों, नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। खौरां बिजोंनि रिपर्टनि बादियैब्ला 30 नबेम्बर खालि गुवाहाटीनि निजारापारा ओनसोल सान्टमारियाव सासे आइजोनि गोथै सह' मोननायनि उनाव रायजर दलनि गाहाय आरो एमएलए उखिल गगैआ दान्थे बिदान्थेखौ साग्लोबदोंमोन। मिथिनो मोननाय बादियैब्ला बुथारजानाय पुष्कि बरा मुंनि सुबुङा हारसिङै थायोमोन। उनाव थैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सह'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल (जीएमसीएचआव पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों।
सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला बर'आ जाय हायाव थायोमोन बियो सिगाङाव बिथांजोनि फिसायनिमोन, जाय आथिखालाव नगावआव थायो। खौरां मोननाय बादियैब्ला गगैया बिथांनिफ्राय सम्पतिखौ बायदोंमोन। खौरां मोननाय बादियैब्ला जेब्ला जाथायखौ मिथिनो मोनो अब्ला एमएलएआ गावनि थाग्रा खुलियाव दंमोन आरो सोलिबाय थानाय नायबिजिरनाया आबुङै हेफाजाब होदोंमोन। थैनायनि सोरगिदिं थानाय थासारिखौ थि खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आरोबाव गुदि खोथाखौ नेथ'नो जादों। द'थि खौराङावनो दङ आसाम मेडिकेल कलेज हस्टेलाव फुड पयजनिंनि सन्देहआव गोबां फरायसाफोरा बेरामाव गोग्लैदों। डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि AMCS नि हौवासाफोरनि हस्टेलनि गोबां फरायसाफोरा बेरामाव गोग्लैदों होनना मिथिनो मोननाय जादों, जायनि जाहोनाव जानो हाथाव फुड पयजनिंनि गोसारनायनि जिंगा सिखांदों। बे जाथाया मेडिकेल फसंथाननि 225 बिसना गोनां हस्टेलाव जादोंमोन। सुलुंनि बादिब्ला सावस्रि गिनाया अब्ला जागायजेन्दोंमोन जेब्ला सासे फरायसाया लासै खि आरो उदै सानायनि अजद होदोंमोन, जाय उनाव सा 7 गुबुन फरायसाफोरनि गोबानाय आरो गेसजों सोमोन्दो गोनां लैखोनफोरजों लोगोसे जादोंमोन। गोहोम गोग्लैनाय फरायसाफोरा फरायसालिमानि जाब्रबथाय इउनिटआव गोख्रै फाहामथाय लानो नागिरदोंमोन आरो आथिखालाव नोजोरनि सिङाव दं। AMCS बिबानगिरिफोरा बुंदोंमोन दि जाग्रा आदारनि बिस गोनां जानायखौ मावख'आरि महरै रोखा खालामनाय जायाखैब्लाबो बिसोरो आरोबाव सावस्रि गाज्रि जानायखौ बिजिरनो थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनोदि फरायसाफोरा सिगांनि मोनायाव फ्राइड आलु जादोंमोन, जायजों बेरामनि जाहोननि सायाव सन्देह सोमजिदोंमोन। लैखोनफोरनि थार फुंखाखौ थि खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 3थि खौराङावनो दङ बिजेपि सरकारा आसामाव मोसौ बेदर जानायखौ बन्द खालामनो थिरांथा लादों। मोनसे साहसगोनां राजखान्थियारि आगानाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रायजो कंग्रेसनि गाहाय भूपेन कुमार बरानि मोनसे नेमखान्थियारि खावलायनायनि सायाव सोनारना रायजोआव मोसौ बेदरनि सायाव होबथानो थाखाय गावनि थियारिथिखौ फोसावो। बे अजदखौ बिबुंसार होनानै बुङो दि बिजेपिआ गुबैयै मुस्लिम बियाब समागुरियाव बिसायख'थि देरहानो थाखाय मोसौ बेदर रानदोंमोन। शर्माया बुंदोंमोन दि बे आयदानि स्पटलाइटखौ बेरेखा हान्जाया गोहोम गोनां महरै दैखांदोंमोन। 25 बोसोरसिम कंग्रेसनि खरं सामागुरियाव बावैसो जालांनाय उफ्रा बिसायख'थियाव कंग्रेस MP रकिबुल हुसेननि फिसाज्ला तनजिलखौ 24,501 भटजों फेजेननाय नुनो मोन्दों। शर्माया गोसो होनानै बुंदोंमोन दि बे फिथाइया बिजेपिनि देरहानायनिख्रुइ कंग्रेसनि हेंथानि फारसे बांसिन इसारा होदोंमोन, जाय बेखौ पार्टीनि थाखाय मोनसे जारिमिनारि लाजिनांथाव महरै दिन्थियो। गिबि मन्थ्रिया बराखौ मावख'आरि महरै मोसौ बेदर होबथानायखौ मदद होनो चेलेन्ज होदोंमोन, मोनसे जाथावना मोननै दोलोआरि गसंथाननि सायाव गोसो होदोंमोन। जुदि कंग्रेस आरो बिजेपि मोन्नैबो मोसौ बेदरखौ गोरोन्थि सान्नाय जायो, अब्ला होबथानाया गुबुन गुबुन धोरोमारि हारिफोरखौ खौसे खालामनो हागौ आरो आसामनि समाजारि राजखान्थियारि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मोनसे मख'जाथाव आगान जानो हागौ। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।